खुलुमबाय। गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 14 एप्रिल समबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं भाग्यश्री बसुमतारिया। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। गावनि गोमानानै थानाय मुवाखौ मोनफिनगोन। गोसोआव गोजोननाय मोनगोन। बृष राशि। गुबुनाव लानाय दाहारफोरखौ होफिननो हानायाव नोंथांनि गोसोआ गोजोननाय मोनगोन। गोसोखौ रेजें मोनगोन। मिथुन राशि। हरखाबै नोंथांनि उदैया साखांनो हागौ। देहाखौ जोबोरैनो लोरबां मोनगोन। गाज्रि सान। कर्कट राशि। गोसो हमथानानै सोलियाब्ला नोंथांनि थाखानाय धोनाबो गोमालांफिननो हागौ। खहा गोनां सान। सिंह राशि। गावनि अहंकारनि जाहोनावनो बेसेन गोसा मुवा खहा जानो हागौ। गोसो हमथानानै सोलिनाया गाहाम। कन्या राशि। नोंथांनि गेदेर हाबा मावनो लानायाव नखरनि मानसियानो हेंथा महरै गसंथेगोन। दुखु दाहानि सान जागोन। तुला राशि। गावनि गोब्राब नाजानायजोंनो गेदेर हाबा मावफुंनो हागोन। गोसोआव गोग्गानाय मोनगोन। वृश्चिक राशि। जेबो मावनो दांनो गोसो जानाय नङा। खामानिफोरा गोग्लैसोनानै थागोन। धनु राशि। बेफार फालांगि खालामोब्ला जाफुंसारनो हागोन। मुलाम्फा गोनां सान। मकर राशि। नोंथांनि मोजां हाबा मावनो हानायाव नखरनि बयनिबो खुसि फैगोन। रंजा बाजानि सान। कुम्भ राशि। नोंथाङा धोरोमनि बेरेखा हाबा मावफ्लांनो हागौ। गोसोखौ हमथानानै सोलिनाया गाहाम। मीन राशि। नोंथांनि बिबाना गोजौ फारसे जौगालांगोन। समाजनि गेदेर बिबानाव बाहागो मोननो हागौ। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन। बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों। मोनसे फोसावथाय दतमा इउएन एकाडेमि फरायसालिया लानानै फैदों बेसेन नाङै मुं थिसननाय। दतमा इउएन एकाडेमि फरायसालिया केजि 1 निफ्राय थाखो 8 सिमनि थाखाय बेसेन नाङै मुं थिसननाय लानानै फैदों। इउएन एकाडेमि दतमा फरायसालिया केजि 1 निफ्राय थाखो 8 सिमनि फरायसाफोरनि थाखाय बेसेन नाङै मुं थिसननाय होगासिनो दं। बिथराय आरो फाइलिनि थाखाय फर्म बिलाइनाय आरो मुं थिसननाया सोलिगासिनो दं। बे बेसेन नाङै मुं थिसननाया मार्च दाननि 31 अक्ट'आव जोबथा सान आरो हिनजावसा आरो हौवासाफोरनि थाखाय हस्टेलनि फेसिलिटिसबो दं। नोंथाङाबो नोंथांनि गथ'खौ दतमा इउएन एकाडेमि फरायसालियाव बेसेन होआजासे मुं थिसननो सानदोंब्ला 31 मार्चनि सिगां मुं थिसननो हागोन। नोंथाङा आबुङै मिथिनो थाखाय 700266038 नङाब्ला 9365913183 नैबे जानबुं नम्बराव कल खालामना खौरां लाहरनो हागोन।